फानग्रा न'आव थांनानै 10,000 15,000 हरसेयाव ना So guys, आगोलाव भिडिअखौ नायना लाग्रो बिनि उनावसो आं बुंसिगोन गावनि स्टेटमेन्टखौ माने गुवाहाटियाव माबोरै फैनाय जादों आरो मा जायगानि बे होनाय जासिगोन फारसेमा खिथालाय देलाय ओमफ्राय हा क्लास 12 आव बबे कलेजाव फरायो हा ओमफ्राय गामिया फुटबल जरा बिसिबां जाखो बे गुवाहाटियाव फैनाया हा ओमफ्राय बे खामानियाव खेबनैसो थांदो बिदि हा सोरजों मा हारिजों थांदों बर' गोजा अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो हा ओमफ्राय बेसेबां बेसेबां होलांखो माने सासे सेंग्राया 10,000 खरि हा ओमफ्राय मा हटेलाव थायो ना सोरबा न'आव थायो हा हा हटेलाव थायो बिनिफ्राय गुवाहाटियाव नों माबोरै फैजेनखो ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो सोर लेंहरो खिथालाय ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ फिसा माबा नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम फिथा दा न'आव थांफिननानै फरायगोन ना मागोन नों माला थांगोन हा ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो हा दिनै बेसेबाङाव फैदोंमोन बेसेबाङाव होगोन होननानै लेंहरदोंमोन नोंखौ हा माथो बेसेबां होगोन होनदोंमोन हा जायगायाव हटेलाव थानो होननानै लेंहरदों आरो हा सोर लेंहरनाय हा बिनि हौवाया मा नाम खिथा राज अबेनि बियो दे फार्स्ट खिथा गामि ओरैनिफ्राय बोरै बोरै फैजेननाय खिथा दे आंनि नामा जनालि ओमफ्राय बिफानि नामा कलिना बिमानि नामा मुस्रि आं काजलगावनि आं गुवाहाटियाव बेरायनो होननासो फैदोंमोन ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबनैसो जाखो हटेलाव थानायाव बबे हटेलाव थादों खिथा हरसे थाखायो हटेलाव नामा हा हा दसेयाव 5,000 ओमफ्राय 5,000 थाखाखौ नों मा खालायखो रुम थानायाव ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन नोंसोरना देहाखौ फानहर हा ओमफ्रायथ' जेनेबा नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा हा सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा हा बहानि बबेनि सेंग्राफ्रा खिथा बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 नै बुझबाय ना 5,000 10,000 नोंसोर गामियाव थांफिनसिगोन ना नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जायगा 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथ' हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा दसेल' 5,000
फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नाम खिथा आरो नोंस्रा न'खराव साबेसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे बिदि खामानिखौनो जोंनाल' हायाबा मा मावनांगौ हा जोंबो थिखांफिन बावफैबाय ओमफ्राय जों मा मावगोन गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया हा थाङाखै खननैल' थांदों खननै ओमफ्राय बेसेबां बेसेबां लाखो फैसाया हा 10,000 20,000 सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि हा आं मिथिया कन्टेक्ट खालामनो एक्सचेन्ज बे सासन आरो मोनबावाखै लाव मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बे खिथा दे खिथा दे मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा एसे मोजां मोजां गथ'फ्रा मा दं दे खिथा खिथा हा बेसा नों बेबो मोनगोन बेबो मोनगोन थांनो थाङाखै खिथा थाङा थाङा बिसोरो थाङो दा हा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङो समावनो 5,000 10,000 बिसोरो दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय एक्सन बिपिफ्रा हमनानै मोनो गासिबखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै मोनजादोंना मोनजायाखैमोन गाननो मोनदोंना मोनाखैमोन थाखा फैसा मोनाखैमोन ना फरायदों बेखौ बुंना लागोन नोङो हरनि 12टा 1टायाव एक्सन बिपिनि अपारेसन गुवाहाटियाव माने गाज्रि देहा फाहामग्रा आरो जाय बिथांमोननि माखासे सिमान दंबावो बिथांमोना जाय लिंकआव फैयो बिथांमोननि मुंखौ जों लाजोब्बाय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन बिथांमोना माने फ्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो स' गाइस नुखाबाय जानांगौ जोंनि बर' सिख्लाफोरा बेसे मुगिथावना जालांगासिनो दङ सासे नङा सानै नङा साथाम नङा मानो बांदों बि जाथाया दा नोंसोरो बिमा बिफाखौ मा मोखां दिन्थिगोन हा सुवादफोर मा मोखां दिन्थिगोन नोंसोरो बिमा बिफाखौ गावनि लाजिनाय होननाय बुस्थुआथ' गैखाला नोंसोरनियाव बेसे खोनादों बेबायदि जाथाय खमिनोसो नांगौ बांदोसों बेबायदि जाथाया मानो मानि थाखाय बांदों ना खोनाना गाहाम नाङो नामा हा जोंनि बर' हारिखौ सेस बदनाम खालामजोब्बाय नोंसोरखौ नुबानो ओरैबायदि माबा होनांगौ आं ओरैबायदि रागा जोंदों आरोना आङो बेबायदि भिडिअ भाइराल साइलारनि भिडिअ आं होनो बाखायो मिथिबायना मानो होनबाथाय नोंसोरनि थाखायनो आं लाबोनो गोनां जायो भिडिअखौ नायनानै ससियेल मिडियायाव नायनानै आं थानो हाया बनायालासिनो थानो हाया दाबो लाबोनांफिनबायना सोरनि थाखाय नोंसोरनि थाखायनो बे जाथाया गुवाहाटियाव जादों नङा गुवाहाटि मा जायो बेखौ बुंथ'ले आङो थ' भिडिअखौथ' मोजां नायदों जानांगौ बेसे लाजिथावना आरोना बिसोर बिमा बिफा इसोरो ओरैबायदि जानांगौ बिमा बिफाखौ इसोरो सनमान होयै मानसि जानांगौ बिसोरो सनमान होनो रोङा इसोरो बिनिखायनो बेबायदि इसोरो सनमान होनो रोंनायबा मालाबाबो बेबायदि जाया आरो खालामा गोरोन्थि खामानि मालाबाबो मावखाया बेखौ मिथिनानै लाखा जाय मानसिया बिमा बिफाखौ माने रेसपेक्ट होगोन बे मानसियासो बेबायदि खामानिनि गोजानाव थागोन
नंगौ नङा गाइस सिं लाजिथावना गावसोरनि बिमा बिफाखौथ' गन्थंखौ हासिखाबाय गन्थंखौ हासिना दोनखाबाय सासे नङा सानै नङा साथाम नङा जाबायनो थायो मानो नोंसोरो फैसा नांगौबा मेहनत खालाम गावनि गोलोमदैखौ दिहुननानै खामानि माव बुजि मोनदों बेबायदि गोरोन्थि खामानि मालाबाबो मावनाङा फैसा नांगौ बिमा बिफानियाव बि माइ गायनो थां दाथ' माइ गायनाय सिजन माइ गायनो थां माइ गायबा बेसें 150 100 बेबायदि मोनो दिनै थां गाबोन थां समनिया थां बिदिनोथ' बुरजा जालांगोन ना बिदि गाज्रि खामानि मावनानै खामायनायनि मा मुलाम्फा दङ लाजियासै हा लाजियासै एसेबो नै गन्थंखौ बबेयाव दोनदो हा नानिमोन नै गन्थंखौ बबेयाव दोनदों बिसोरखौ बुदोना बुदिया आं मिथिया खिन्थु आं नुनांगौमोन आरोना बिसोरखौ बुवाबा आं मानसि नङामोन बिसोरखौ बुवामोनबा मा बुंबावनो आरोना मा बुंबावनो माबा मोनसे बेबायदि बुखिबाथ' मोजां बुंबाथाय गाज्रि सानो बिसोरो ना मोजां बुंबा गाज्रि सानो दा मानो भाइराल जादों हा दा मानो भाइराल जादों बेबायदि खालामनानै मोजां खामानि मावबाथाय रेसपेक्ट होननाय बुस्थुखौ मोनगोन बुजिनानै ला आंल'सो नङा गुबुनल'सो नङा गासिबो होगोन नोंखौ आलादा आलादा हारिनि मानसियाबो नोंसोरखौ रेसपेक्ट होगोन बिथाङा मेहनत खालामनानै रां खामायदो होननानै दा नोंसोरो बेबायदि जाथाय खामानि मावदोंना दा नोंसोरनि थाखाय आरो गुबुनासो बदनाम मोननो गोनां जायो बे जाथायाथ' जाखायोनो नोंसोरनि थाखाय गुबुनाबो बदनाम मोननो गोनां जायो मानि थाखाय कुत्ता खेला बिमा बिफाखौ मा मोखां दिन्थिगो आरो गामिनि माबाखौथ' सेस खालामजोब्बाय बिसोरो गामियाबो बदनाम जायो आरो गामिनि नेहाथारि आरो आफादगिरि बिसोरबो बदनाम जानो गोनां जायो सोरनि थाखाय नोंसोर गोरोन्थि मावनायनि थाखाय कुत्ताफोर नेक्स्ट टाइमाव खिन्थु बेबायदि जाथायखौ खोनानो मोननाय नङा बेबायदि जादों बेबायदि खालामनाङा गोरोन्थि हाबा जानो बेबायदि खालामनो लुगैदोंबा हाबा जायो थांना हाबा जा माथो गावनि सोलेरखौ फाननानै फैसा खामायदों नोंसोरलाय हाबा जायो थां हौवाया जाहैगोन आराम बेसनो खामानि माव बिहाव बिखुनजोजों अनलायना जा बेबायदिनो मानो खालामनांगौ सेस खालामबाय नोंसोरो जोंनि बर' हारिखौबो सेस खालामबाय नोंसोरनि सनमानाथ' गैखालानो लाजिथावना नोंसोरखौ नुबाथाय गोबोरखिसो खुबैनो गोनां जागोन आरो गामिनि सनमानखौबो जाबाय गामिनि रायजो राजानि सनमानखौबो जाबाय आरो न'खरनि बिमा बिफाखौबोथ' जाखाबाय नोंसोरो आङो बेखौनो बुंनो खावलायगोन जि नेक्स्ट टाइमाव बेबायदि जाथायनिफ्राय गोजानाव था जेसेबां हायो गोजानाव था मानो होनबा बेबायदि जाथाया मुगिजानांगोन खिन्थु मुगिजानाय खामानि मावनाङा बाख्नाय जानाय माव बुजि मोनदों नेक्स्ट टाइमाव आं बेखौनो खावलायगोन जि आरो बेबायदि जाथायाव दा जादों आं गासैखौबो खावलायो आरो सेंग्राफोरखौबो खावलायो आं बेबायदि खालामनांलिया मानो होनबा रेसपेक्ट दं बिसोराबो बेबायदि जाथायखौ जोंनि बर' हारिखौ माने बर' हारिया बदनाम जायो बेबायदि जाथाय जायोबाथाय माने जोंखौथ' बिसोरो भिउसनि थाखाय भिडिअ होदों लाइकनि थाखाय साबसक्राइबनि थाखाय भिडिअ होदों बे नङा जों बेखौ खमायनोसो नागिरदों मानो होनबाथाय बुजि मोनथों होननानैसो बे भिडिअखौ बनायनाय जायो बुजि मोनदों बेखौनो उल्था सानो सेस खालामबाय नोंसोरो आं बांद्राय गोलाव खालामलिया बेबायदि जाथायनिफ्राय गोजानाव था प्लिज बेबायदि खालामनांलिया हारिया बदनाम जायो मिथिबायना जोंनि हारिया बदनाम जायो आरो गामिनि रायजो राजा बिसोरबो बदनाम जायो आरो नोंसोरनि
नोंसोरबो बदनाम जायो गावनि मोखांखौ दिन्थिनो माबा जायो मिथिबायना होनबा किसुमानाथ' नोंखौ बेबायदि माबा होयोबो जानो हानाय मानो होनबाथाय ओरै खाम उमुक खाम होननानै ओरै मोनो होनना बेबायदि नङा नोंखौ बियो बदनाम खामहोनोसो बेबायदि नोंखौ माबा खालामो साहस खालामनानै होयो नोंसोरो गावनि गोसोखौ हमथानो नाजा बेबायदिनिफ्राय गोजानाव थादों जोंनि हारिया बदनाम जायो नोंसोरो आरो बांद्रायसो खालामो नोंसोरो दिनै सासे नङा सानै नङा साथाम नङा जाबोबायनो थादों बे जाथाया जेसेंनो भिडिअ बनायदों जेसेंनो बांदों भिडिअखौ बनायदों खम जाहोनायनि थाखाय आरो बिसोरो माबा ओंखाम मैगं गेलेनाय साननानै लायो बिसोरो ओंखाम मैगं गेलेनाय नङा बिसोर खामानिया बुजि मोनदोंना आं बांद्राय गैया बेबायदि जाथायनिफ्राय गोजानाव था जोंनि बर' हारिया बदनाम जायो आरो रायजो राजाफ्रा बदनाम जायो आं बेखौनो खावलायो आं भिडिअखौ मोजां नांदोंब्ला प्लिज अननानै लाइक खालामदों आरो गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादों बेबायदिनो आलादा आलादा आंनि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय ब्लग भिडिअखौ आं खिन्थु बेबायदि भिडिअखौ होआ सानो खिन्थु होनो गोनां जायो मानि थाखाय नोंसोरनि थाखायनो खालामो आरोना बुरबकफोरा नोंसोराव मेन्टेल गोजा इसोरो नोंसोराव मेन्टेल जेबो गैया इसोरा मोनसे लाजिनो सोलों बुजि मोनदों लाजिनो सोलों बेबायदि खालामनाङा मालाबाबो नेक्स्ट टाइम एबारनिफ्राय जानाय खोनानाङा खिन्थु आं डाइरेक्ट बुंखाबाय आं बांद्राय गोलाव खालामला भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालामबानो जाबाय बेनिफ्राय गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला बेनिफ्राय बेल आइकनखौ होखाबानो जाबाय नङा होमबा दिनैनि थाखाय बाय बाय बेबायदि खालामनांलिया आं गासैखौबो गुरै खावलायहरो आखाइ खबजोबनानै खुलुमो बेबायदि जाथायनिफ्राय गोजानाव थादों गावनि बिमा बिफाया बहुत मा मोखां दिन्थिनो जायो मिथिबायना सनमान गैया जालाङो गावनि बिमा बिफाया मा मोखां दिन्थिनो गामियाव गामिनिल'सो नङा गामिनि रायजोफोराथ' जेनेबा गावनि रायजोफोराबोथ' बदनाम मोननो गोनां जाखायोनो ओमफ्राय गुबुन गामिनि रायजो राजाफोराबो ओइ उमुकाव माबा भाइरेल जानाया बिसानि बिफाया बिनो ओइ उमुकनि फिसाजोआ भाइरेल जानाया बिसानि बिफाया ओइ बिलै होननानै आरो नोंसोरखौबो बुंगोन ओइ उमुकाव खनसे भाइरेल जानाया ओइ बिनो होननानै बिनो नालाय मोनगोन जां एसेसो जासिना नाय बेबायदि बुंजानो गोनां जागोन नोंसोरो बुजि मोनदों बांद्राय गोलाव बुंलायला दिनैनि थाखाय बाय बाय भिडिअखौ मोजां नांदोंबाथ' बुंखाबायनो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन नेक्स्ट साननैसोनि भितरावनो दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ